जरानि न्यूज यूट्यूब चैनल जे सार एडवोकेट एंथनी देबरमा बारवा स्राय साका जे एलायंस नती बारो स्राय सायखनारका बजाराव एलायंस जोंनाय नरक नायनाबो जगै दं हंगाखाय आं ओरिजिनल भिडिअ लिंक डिस्क्रिप्शन रिनाय नरक थाङै नायबानो आं नरनो किचा कक बायनरनो सुक्र बैसाना थाङै दङ सिम्पल भाबे नायदि आरो सार एंथनी स्राय साका एलायंस बुफ्रु हंगाखाय जेफ्रुओ ताबुक एग्जाम्पल चीनी इंडिया नि जे प्राइम मिनिस्टर तै होम मिनिस्टर बरक ताबुकले बरकनो जे बंगनि जे सानमानि आ डिमांड नो जों रसनाय इनि हिनपुरसे आपुरसे एलायंस उमफु नि बसाका ता कायसा कक गैतामो चीनी बरकनि जे सोंमुं जे बुबागरा जे कायसा कक पिरि तंमानि पुइलाव तामसाकान जे वन लास्ट फाइट माने अबनो करैते कोनो फाइट करिखा अबनो पाइथाक जबा एका आबोनि जेटा मीनिंग तामो नंगनाबो सायखनाय वानि मीनिंग गे अमाहाय हिनि सावा जे जों ताबुक आरो सारावन सानायका जों स्टूडेंट दक जों बसकांगो परीक्षा डेट रिजाक 25 तारिख एग्जाम्पल एके जों ताक तिनिरमदि तिनि 1 तारिख गे जों तंखो इनिनै जों परिया तंखो ए आपति हाय गे तमुंग न खोना गे तां तिनि मा परिनाय ए आबाहाय हिनै सामा कक्सिबु जे बुवागरा वन लास्ट फाइट हिनि जे दाग्रमानि माने बर रकनो सिसा बायसिदि चिन्तिप्रा तिप्रा दफना सिसा बायसिदि जों जे उनि जातिनो सिसा बायसिदि नि सामानिसि गे चिनि बर रक गोबां मरा अमनो तयै डाउट दङ जे बुवागरा तै माने चबाव बते चबा खालिया बते तिप्रा सा हामग्रान बागे बते ककरक सालिया बताबो हायना आजक तंसिनाय माने बुबाग्रा सामानि हिंके ताबुनो हिसा बायसिदि तामनि हिंके बुबाग्राले साक्षरिबा हामियाबा नै बा ककनो सावै लुकुरकनो सिजातुन नै सामानिसि नै सिनि सार एंथनी देबरमा साका आ कक गुबैनो ओंके जों नुखा इको जे इलेक्शन लाई थांका रिजाल्ट बो फायका ओंके ताबुक तिप्रा मथा 13 सीट फायका ओंके आबनो तयै बुबाग्रा ताकफोनो सिनि तिप्रा सान बागै बो सामुं खलायनो दंखौ बो सामुं खलायनो दंखौ बोथागियावै ओंके वान चुकदि चिन दफारक ताबुकफोनो सिजना जरा दंखौ तामनि हिंके चिनि आजे चबा चिनि आजे डिमांड ताकफोनो जों सेगैनो हारमायाखौ ओंके चिनि बररक ताक थांचा हिनपानो माने थांचा ओंनाय मासे ग्रिखौ माने थांचा से ओंगि माया तांगे साइदमान माने आरो सारावनो सानायका जे माने जतनो सार्थफर माने निजिनि बागै मा वान चुक लायो माने सा कायसा फेमिली खायथा का हंगा कायनो सा कायसा बानजि थांमा का हंगा कायनो उंगु आमाय वान चुक फियाबा आबानि बागै सारार सानायका केबो थाइसुं एक परिवार एक फेमिली बानजि थांगि माया गाना गिनिनि कायसा सुबामु नांगौ यामाहाय एकाबानि बागै आं चिनि दफानो आं सार एंथनी दै चिनि बुबाग्रा नंगि मना सानामु जोंगो नरक थांचा उंदि माने रिसुम खिग्रक थांचा ओरिसुम आहाय बरक नानांगौ आमाहाय जदि ओंखां काकाय जोंनो केबो जोंनो सकागि मांगला बुबाग्रा बो आहायना से बो दालाल से रखनि गोबांमा आबाहाय कमेन्ट सपायो एका आमाहाय बररक न दिन लामा करनाय तामनि बागै नों आबाहाय रक मानसुगि दं आमाहाय रक सावै दं बुबाग्रा तमुनो दालाल माते बो जोंनो फालनाय माते बो तिनि फनो तामनि बागै चबा खाय दं खमु अब वान चुक्ति जों और तिप्रा हावा निनि त्रिपुरा देबरमा कलय मलसम जमातिया नुवातिया रांखल आमाहायके गोबां मा चाकमा जों रुपिनि आबाहायके जों मिलिलाय जों अ जागाव उनि जे दफा हिनि हिनजाकनेरक जों खासि ताय कलायो बुबाग्रा जे नि चबा पुइला जे ओ इलेक्शन फायसने सकां गोबां मा जों यूट्यूब रक नायखे नुगो दले दल थांलाय माने जों नुगो बुबाग्रा हेलिकॉप्टर बाय थांगिरक थांपर रक कांचनपुर दिगिरक आयंग ताकर जला हिंदी आयंग ओमपी हिंदी आमा उदयपुर हिंदी आमा हायके बुबाग्रा गोबां जागा बेरायखा तामनि बागै वन लास्ट फाइट नै ओ जे बुमुंदो तापरो सिनि बर रक बुबाग्रा नि लगे लगे तंमाबासै पियाबा पाइथक हंगाकाय
ang khajing samani kaisa sak kaisa banchi thangna lama rutuginai bobagra no pogoi tei kubuni party o thangai join khlai kha haini bagino tini tipra motha tini 13টা সিট যে মানছিও মানে 20টা সিট ni bisingo se 13টা সিট ST সিট যে মানছিও আইপনো আমো মেজরিটি হিনি মানো মানে আঞ্চলিক পার্টি ইংগৈ আমাহাই ইংকাই আবনি বাগै सिनि खाजाना मारे किजिं संना नां मनो रेकस खायना मुचुंगो तावगो जरा तंखो नरक बुबाग्रा न लगिरिदि बुबाग्रा चिन बागै चबा खाइ दङ bo hai norok tipra hasteo ti mangla tamni kenorok sikangni je netarok tongnarok norok nukhana borokni sakni bagai simi wansugui ulo hangke netarok paisi jago tipra sarangno phalka ama hairok bo laithangka eba chini bubagra takphona akok kaisano bo je constitution solution bo ria sakjarati bina chobana bo yakaria ama hai asungno jotnona hambai norok jotno kaham tongdi khonani salno lasingui tongdi khona mane भविष्यतनि सालनो आसुकनो जत्नना हामबाय बाय।